तामुलपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमा धोरोमारि सावरायमेल खुंफुंदों। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय तामुलपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव बाथौ धोरोमखौ जौगासार होनाय आरो फोसाबनाय थांखिजों तामुलपुर हालामनि बाथौ सिबियारि रायजोफोरखौ लानानै मोनसे धोरोमारि सावरायमेल लानाय जादों। सानसेनि हाबाफारिजों खुंनाय बे धोरोमारि सावरायमेलाव फुंनि समाव बाथौनि गोथार फिरफिलाखौ तामुलपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि तानेश्वर बर'आ बिरहोयो आरो गोथैसि बावो। बेनि उनाव तामुलपुर बियाबनि गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनाय बाथौ आरज हानजाफोरनि आरज गाबनाय हाबाफारि लानाय जायो। तामुलपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बुंथिगिरि हरेन्द्रनाथ बर'नि आफाद सामलायनायाव खुंनाय गेवलां मेलनि हाबाफारिखौ तामुलपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुम थानसालि लुफुं आफादनि लोगो आफादगिरि एबा तामुलपुरनि लाइमोन गोख्रों समाज सिबियारि मिलन बर'आ बेखेवनानै होनायजों धोरोमारि सावरायमेलाव बाथौ धोरोमखौ मुलुग दरबाराव फेहेरनाय आरो फोसाबनायनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। तामुलपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे धोरोमारि सावरायमेल बेयाव लादों बैसागो बोथोरखौ लोब्बा लाखिनानै आरो बेवहाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बोसोनगिरि महराव बिथांमोना आंखौ आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों। आं दिनै बे मेलाव फैनानै जोबोदैनो गोजोननाय मोनदों। बेवहाय फुंबिलिनिफ्रायनो आरजनि हाबाफारिजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि बैसागो बोथोरनि रंजानाय बाजानाय सोलिगासिनो दङ। दा दान्दिसे उनाव जोंहा धोरोमारि सावरायमेल जागोन आरो बे धोरोमारि सावरायमेलाव आं सासे बुंथिगिरि आलासि महरै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बाहागो लानो फैदों। जोङो दान्दिसे उनाव सावरायनाय हाबाफारिया जालांबाय थागोन। बिथांमोना आंखौ बुंनाय बायदिब्ला जोंनि हाबाफारि बिलाइयाव दा जोंनि तामुलपुर हालामाव जेमानखिनि बाथौआरि रायजो राजा दङ, गामि गफाफोर दङ, बे जोंनि बाथौ धोरोमनि सायाव एवारनेस मोनसे लाबोनो थाखाय गोख्रों मोनसे सजागता मेल गोनांथि जादों। गामि गफायाव जोंहा धोरोम बिथिङाव जेरैबायदि जानांगौ बे जानायनि लामायाव जोंखौ माने बोरैहाय खामानि मावोब्ला जाहाथे जोंनि धोरोम बिथिङा गामि ओनसोलाव जौगानो हायो, न'खर फोसाबनो हायो, धोरोम बाथौ धोरोमखौ जोङो बाथौ धोरोमनि आसार खान्थिखौ गथि गथि पालन खालामलांनो हायो। बिनि थाखाय सावरायनायनि मोनसे रायजो राजाखौ लिंनानै मोनसे नैबे प्लेटफर्मखौ बानायनाय जादों। बेवहाय आं गाहाय आलासि हिसाबै दिनै बिथांमोनजों सावरायगोन। जोङो बोरैहाय जोंनि धोरोमखौ मुलुगनि मानसिफोरनि गेजेराव मोनसे आब्रुथि गोनां धोरोम खालामनो हायो, बा बे सिबिनाय बेलायाव जोङो बोरैहाय थांनांगोन बेफोरनि सायाव जोङो रायजो राजाजों सावरायगोन। जोबोद दुखुनांथावना जोंनि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद जानानै बेबायदि थासारिखौ जों गोबां साननिफ्राय नुबोबाय थादों। बे बेलायाव जोंहा बुंनो लागा गोबां दङमोनब्लाबो आं बुंनो सानाखै। मानो होनब्ला थांनाय थेलामारा जोंनि कनफारेन्सआव बे हान्जा मोनसेनिनो माखासे मानसिया जोंजों गोरोबहैबाय, नाथाय कान्तेस्वर बरगयारि सार बिथाङा दासिमबो थाङाखै आरो प्रमेश्वर ब्रह्म बिथांमोना खोब बारा गैया। बिथांमोननियाव साथाम साब्रैसो मानसियानो दिनै मा जाहोननि थाखाय गोरोबनो हायाखै जों बेखौ बुजिनो हायाखै। नाथाय बिथांमोना मैया मोनसे जिथु स्टेटमेन्ट होदों बेफोर जोंनि थाखाय दुखुनांथावना आरो लाजिथावना दुलाराय बाथौ गौथुमनि थाखाय। दुलाराय बाथौ गौथुमनि थांखि आरो नोजोरा जोबोद गुवार। दिनै जोंहा बाथौ धोरोमखौ बुहुमनि गुबुन गुबुन जौगा धोरोमफोर बायदि जोंनि धोरोमाबो जिहेथु जोंहा लिरजानाय महराव जों दासिमबो जेरैहाय लांनो हायाखै, बेनि थाखायनो दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे थांखि आरो नोजोर दङ। दिनै RGIआव जोङो बेखौ रेजिस्टार खालामनो थाखाय नाजागासिनो दङ। थांनाय थेलामारा कनफारेन्सआव जोङो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लानानै फैदों। बेयावबो जोंहा बेफोर खामानिखौ मावनायनि थाखायनो गोथौ थांखि लानानै बिथांखौ लाबोनाय जादोंमोन। दा बे अफिसियेलि जोंहा खामानिफोरा सोलिबाय थादों आरो सोलिलांगोन। हयथ' जोङो मोनसे समाव बुहुमनि गुबुन जौगा धोरोम जेरै
जैन ख्रिस्टियान बुद्ध बेबायदि हिन्दु बेबायदि धोरोम बायदि बाथौआबो मोनसे जोंनि कलनाव मोनसे लिरजानाय धोरोम जानो हायो बिनि थाखाय जोङो आगान सुरगासिनो दङ आरो दुलाराय बाथौ गौथुमा बेबायदिनो खामानि मावलांगोन मुलुगनि बाथौआरि रायजो राजा बा बर' माहारिखौ जोङो खौसे बाथौआव खालामनानै मोनसे जोंनि बाथौ धोरोमखौ गेरेमसा खालामनो थाखाय मोनसे थांखि आरो नोजोर दं। बेयाव जोङो जेबो सानाखै जोङो मोनसे राजनितिक हान्जाजों थानांगौ बे खोथा नङा जों धोरोम आफाद हिसाबै जोङो जोंनि बाथौ धोरोमनि प्रति जायहा श्रद्धा भक्ति दङ जाय पलिटिसियान बिथांमोना जोंनि बाथौ धोरोमनि प्रति गांनाय उखैनाय मावनाय दांनायफोरखौ जोंखौ मदद हेफाजाब होगोन जोंनि धोरोमखौ मुलुगनि बिखायाव गोसार होनायाव जाय बिथांमोना जोंखौ मदद होगोन बेखौ जोङो अपेन नङाब्लाबो जोंनि सेक्रेसि मोनसे थानानै जों बिथांमोनखौ सापर्ट खालामलांगोन। जय आफा बोराइ बाथौ नै दिनै जों डिसेम्बर दाननि 2 अक्ट'खालि जों जा गोजाम आफाद बे गोजाम आफादा गोदान आफादनो बिबान होनायलाय जों दिनै दानथाम जाफैबाय बेखायनो जोंनि जा धोरोमारि रायजो राजा बिथांमोना सेरेखाय बेरेखाय जानानै थानायलाय जोङो जाहाथे बयबो धोरोमखौ खौसेयै बजबनानै लानो हायो बेनि थाखाय जोङो बे दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय जों सासे बेखेवगिरि लाबोदों बे बेखेवगिरियानो जाबाय मिलन बर' बिथांखौ जों बेखेवगिरि हिसाबै महरै लिंहरदों। बिनि उनाव गाहाय चिफ जोंनि जि बिटिआरनि प्रमद बर' सार बिथाङा हाबा लाफैगोन लोगोसे जा बिटिआरनि EM धर्मनारायण दास बिथाङाबो धोरोमनि बागै सावरायहोनो थाखाय जों हांख्रायहरदों। बे हांख्रायहरनाय लेखायै बिथांमोना दा दसे समनि उनाव सफैगोन। बिनि उनाव जोंनि जा MLA 58 समस्तिनि तामुलपुरनि MLA सुलेन दैमारि सार बिथाङाबो बे हाबाफारियाव हेफाजाब होफैगोन। लोगोसे जोंनि जा बिबुंथिगिरि हिसाबै जों बे भेरगाव डिस्ट्रिक्टनि इउथनि रजेन बर' बिथाङा जों गाहाय बुंथिगिरि हिसाबै लिंहरदों। बिथाङा बे बर' समाजनि गासैबो जेंनाफोरखौ धोरोमनि बागै मोजाङै बुंगोन होननानै जों साननानै बेखिनियावनो दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारिया बेखिनियावनो जों फोजोबबाय। गोजोन्थों। बे हाबाफारियाव जाबाय धोरोमा जेरैबायदि जों गिबियावनो फिरफिला बिर होनाय सेथि हाबाफारि, नैथि हाबाफारिया जाबाय जोंहा गोथि बावनाय, थामथि हाबाफारिया जाबाय जोंनि आर'ज खालामनाय। बे हाबाफारिजोंनो जों दिनैनि जा हाबाफारि बेखौ जागायजेनो। बे गेवलां मेल सावराय समाव जों धोरोमनि बागैनो जेरैबायदि धोरोमा जोंहा गामि सांग्रांथि लाबोनो थाखाय आरो बुस्थुफोरा जिहेथु जों बयबो खौसेथि जायाखै बे खौसेथिखौ लाबोनो थाखायनो दिनैनि बे सावरायमेलाव सरजाबफानाय जादों। ত্ৰিপুৰা আঞ্চলিক বাথৌ ধৰ্ম সংঘৰ আমি যোৱা 23 ডিচেম্বৰত যিটো আমি নতুন কমিটি গঠন কৰা হৈছিল সেই গঠন কৰাৰ পিছত আমি আমাৰ যিটো বড়ো জাতিৰ প্ৰধান বাথৌ ধৰ্ম এই বাথৌ ধৰ্মটো সমগ্ৰ বিশ্বৰ লগতে আমাৰ অসমৰ মানে বসবাস কৰা সকলো বড়ো জাতি যাতে আমাৰ ধৰ্মৰ নিয়ম নীতিবিলাক যাতে সুচাৰুৰূপে পালন কৰাৰ কিবা হয় পৰিৱেশ হয় ইয়াৰ কাৰণে আমি কিছু কাৰ্যসূচী হাতৰ লোৱাৰ দৰে আজিও আমি এখন আলোচনা চক্ৰ আহ্বান কৰা হৈছে। এইখন আলোচনা চক্ৰৰ মূল বিষয় হ'ল আমি প্ৰত্যেক বড়ো জাতিৰ বড়ো সদস্যবিলাকক বাথৌ ধৰ্মৰ প্ৰতি সজাগ সৃষ্টি কৰাৰ কাৰণে আজিৰ আলোচনা চক্ৰটো আহ্বান কৰা হৈছে। আজিৰ আলোচনা চক্ৰত আমাৰ BTC প্ৰধান মাননীয় প্ৰমোদ বড়ো ছাৰ মুখ্য অতিথি আসনত গ্ৰহণ কৰিব আৰু ইয়াৰ লগতে আমাৰ MLA ছাৰ জলেন दैमारि ছাৰ আহিব আৰু আমাৰ ধৰ্মনাৰায়ণ দাস EM BTR আৰু আমাৰ ধৰ্মৰ যি আলোচনা চক্ৰ ইয়াৰ বিষয়ে আলোচনা কৰাৰ উদ্দেশ্যে আমি এজন আমাৰ দুলাৰায় বাথৌ গৌথুমৰ প্ৰাক্তন ইউথ প্ৰেচিডেণ্ট মাননীয় ৰজেন বড়ো তেখেতকো আহ্বান কৰা হৈছে। তেখেত এতিয়া আহি উপস্থিত হৈছেহে। আমি অলপ পিছতে আমি আজিৰ আলোচনা চক্ৰৰ
কাৰ্যসূচী মানে চলাই ল'ম বুলি আশা কৰিছোঁ।